नंगौ जोङो दिनै बर'नि मागो फोरबो बेखौ जोङो आगु मागो बरायनाय फोरबो हिसाबै जों खुंनो नागिरदों। मागोआ जाबाय बर'फोरनि एंगारहायै मोनसे फोरबो आरो बेयो फैगौ जानुवारिनि 14-15 बे थारिखआव जागोन। नाथाय जोङो एसे आगोलहै बेखौ खुंदों आरो खुंनायनि कारना जाबाय माने जिहेतुके मागो फोरबोआव बयहाबो गावबा गाव न'खराव जायो आरो बयबो गावबा गावनि गामिफोराव बिदि मागो फोरबोखौ फालिनाय जायो। भेलागुर बानायनानै रायजोआवनो आथिखालाव गोदोबो जायोमोन आरो आथिखालसिमबो बे सोलिगासिनो दङ। माने गावबा गाव गामिफोरा भेलागुर बानायनानै लावखार ओंखाम जानाय बायदिहाय बयबो गामिफोरा जायो। दा बेखाय जिहेतुके डिमाकुसि ओनसोला बिराद गिदिर, जोंहा बेवहाय माखासे फोरोंगिरिफोर जाय फोरोंगिरिफोरा जोंजों अरायसम थायो, मेलेमजिबि बिथांमोना जोंजों अरायसम थायो आरो माखासे जोंनि डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरिफोर एबसुनि दा बिथांमोना जोंजों अरायसम थायो हिसाबै दा बेखाय बिथांमोनखौ जिहेतुके मागोआव जोङो मोननाय नङा बिदि स्कप थाया। दा बेखायनो जोङो आगु मागो फोरबो हिसाबै जोङो दिनै लादों आरो बेवहाय दख'रा आफादनिफ्राय जोङो साफ्रोमखौबो हांख्रायदों बिथांमोनखौ जोङो मोखां नायलाय बोथिसे ओंखाम स्राय जानो होननानै जोङो हांख्रायदों। बिथांमोना जोंनि हांख्रायनाय लेखा फैगोन दसे उनाव जोङो बिथांमोनखौ मेलेमजिबियानो होन, फोरोंगिरिफोरानो होन आरो जोंनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोनानो होन, जोङो साफ्रोमखौबो हांख्रायदों आरो दिनै बेवहाय जानाय लोंनायनि बेबस्था खालामनाय जादों। ओंखाम जानायनि आगोल जे मागो फोरबोआव माखासे फिथा बानायनाय जायो, जेरै एन्थाब फिथा, अनासि फिथा, बिदिनो लारुफोर बेफोरबायदि जोङो बानायदों। माइब्रानि, माथानि, सिबिं, बिदिनो नारेंखलनि बायदिसिना फिथा बानायदों, बेखौ जोङो होगोन आरो बिनि उनाव ओंखाम जानायनि बेबस्था खालामनाय जादों। मागो फोरबो हिसाबै ना बेदर बेफोरो थायो हिसाबै जोङो बेवहाय अमा बेदर, दाउ बेदर, ना, जायफोरा मिरामिस कमप्लिट बिथांमोननि थाखाय माशरुम बेबायदि बेबस्था खालामनाय जादों। दा बेखाय बेखिनिखौ जोङो ज'है जानो थाखाय जोङो ओनसोलनि साफ्रोमखौबो दिनै हांख्रायदों। आदसा दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै सोलोंथाइ बिथिङाव मैखोमै खामानि मावबोदों, बेफोरनि सायाव दिनैनि हाबाफारियाव बेफोरबायदि सोसननाय जादों नामा? दिनै बिदि जोङो लायाखिसै। सोलोंथाइनि बिथिङावथ' एबसु हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माने मैखोमै खामानि मावबोगासिनो दङ आरो स्पेसियेलि दख'रा आफाद हिसाबै बुंनो थाङोब्ला मेनलि माने इडुकेसनखौनो फकास खालामनानै आरो फैबाय थानाय मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजाद लिरग्राफोरनि थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायनानै खामानि मावलांबाय। नोंथांमोनाबो मिन्थिगौ जोङो बाइक हान्जा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। माने इडुकेसननि सायाव एवारनेस लाबोनो थाखाय सात्रफोर आरो बिथांमोननि दिथागिरिफोर बिथांमोनखौ एवारनेस लाबोनो थाखाय जोङो बाइक रेलि लादोंमोन आरो बाइक रेलि लानायनि उनावनो जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनि न'आव दिनैसिम सोरनावबा खननै सोरनावबा खनथाम जाबाय जोङो हम भिजिट खालामबाय, फरायसाफोरजों रायलायनाय, दिथागिरिफोरजों रायलायनाय जों बेबायदि लादों आरो फैबाय थानाय समावबो जोङो लाबावगोन, जिहेतुके एग्जामा जानो आरो सम दंखौ। दा बेखाय दिनैनि नैबेयाव इडुकेसननि बिदि जों लायाखै, एन्टारटेनमेन्ट एसे लानाय जादों। माने जानायनि सिगां मोसानाय, रोजाबनाय, खन्थाइ आवरायनायफोर बिदि हाबाफारि लानाय जादों। आदसा रायजो राजाखौ मागो फोरबोखौ माबायदि फालिजानायखौ लुबैयो? जेरैबायदि गोदोनिफ्राय सोलिबोदों एसे डिसिप्लिनहै फालिजानायखौ जोंबो लुबैगोन। माखासे नियमफोर दङ मागोखौ फालिनायनि, जेरै पुस दाननि जोबनाय सानखालि भेलागुर बानायो जोङो बाखोराव आरो बेयाव ज'हैनो गथ' गथाय, बोराय बुरै बयबो जोंनि बाथौआरि खान्थिजों बेवहाय माने माखासे नियम नितिफोरखौ लाफानानै भेलागुर सावनाय, बेवहाय इसोरखौ सुंग्रिनाय बेबायदि थायो आरो बेवहाय जयै ओंखाम जानाय थायो। आं खावलायगोन रायजो राजाफोरखौ मागोनि मुङाव जाहाथे बेफोराव जौ सेरेब माने बाहाया, जौ सेरेब माने लोंनानै जानानै बुलाय सुलाय बेबायदि मागोखौ जाहाथे फालिया। मागोआ मोनसे बर'नि एंगारहायै फोरबो, आं दहायबो बुंदों। दा बेखायनो बेखौ खोब डिसिप्लिनै माने जिखिनि नियम निति दङ बेखौ माने फल' खालामनानै फालिजानायखौ आं लुबैयो। बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना।
रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाइ बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाइ बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाइ बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।